खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर अरुण'दयनि 3.0नि सायाव। दिनैनि जि अरुण'दय 3.0नि सायाव आं नोंथांमोनजों सावरायगोन आरो गोबां आइजोफ्रानो जे अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखै दे लोगोफोर। मानि थाखाय मोननो हायाखै आरो गोबाङानो एप्लाइ खालामदोंब्लाबो बिथांमोननि फर्मआ मानि अरुण'दयनि पर्टेलाव हाबहैयाखै लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि जि डकुमेन्ट्स बेखौ जाय बिथांमोना लांग्रा बिथांमोनाबो बे अरुण'दयनि फर्मखौ लांनानै हैयाखै आरोना। बेखायनो नोंथांमोननि जि अरुण'दयनि 3.0 जि मोननो गोनां जि 9,000 फैसा बेखौ नोंथांमोना गोबाङानो मोननो हायाखै आरो लोगोफोर। दा बेवहाय जुदि जाय बिथांमोनहा मोनाखै बा सिगाङाव जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामनाबो रिजेक्ट जाजादों बिथांमोना नैबे इलेक्सननि उनावसो गोदानै एप्लाइ खालामफिननो हासिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना दा गोदानै एप्लाइ खालामफिननो हानाय नंला। मानो होनना बुङोबा दा आसामाव MCC नांनानै दं कड अफ कन्डाक्ट। बेखायनो जायनि सरकार फैया माने जुदि BJPनि सरकार फैफिनोब्लासो नोंथांमोना बेवहाय मानि सरकार फैफिनोब्लासो नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि जि बे एप्लाइखौ नोंथांमोना खालामफिननो हागोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोनहा बे मानि सरकारा फैयाब्ला नोंथांमोना बेवहाय जुदि गुबुन सरकार फैयोब्ला नोंथांमोना 3.0नि जि अरुण'दयनि राङारि अनसुंथाइनि बे एप्लाइखौ नोंथांमोना खालामफिननो हानाय नंला आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि जाय बिथांमोना रिजेक्ट जानानै दङ बा जाय बिथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामदोंब्लाबो डकुमेन्ट्सआ बा पर्टेलाव हाबैयाखै अरुण'दयनियाव, बिथांमोना जुदि नैबेवहाय बा एबार आसामाव जुदि मानि सरकार फैफिनोबा बयबो गोदानै जाय बिथांमोना थालांदोंमोन बिथांमोना एप्लाइ खालामनानै लाफिननो हागोन आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नैथि आपडेटआव दं लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि जि दंफां गायनायनि आइजोफोरनि जि 10,000 फैसा मोनखांनायनि उनाव नोंथांमोनहा 25,000 माने ग्रुप मोनसेयाव 25,000 नोंथांमोना मोनबावनायनि मोनसे रादाय दंमोन आरो बेनि एप्लाइआबो जादोंमोन लोगोफोर। नाथाय बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना दा इलेक्सननि सिगां मोनथ'नो हानाय नंला दे लोगोफोर। दा आसामाव रावनिबो सरकार गैया, आं बेखौ नोंथांमोननो बारे फोरमायगासिनो दङ। दा MCC नांनानै थानायनि थाखाय बेवहाय जोंनि जि आसामाव इलेक्सननि सिगां जेबो आसनिखौ फोसावनानै बा नोंथांमोननो सोनानै हरनो हानाय जेबो सरकार गैथ'आ आरो लोगोफोर, फैथ'वाखै। दा नोंथांमोननि जि 25,000 दंफां गायनायनि जि 10,000 फैसा नोंथांमोना बेखौ मोनखांनायनि उनाव आरो बेनिनो नोंथांमोननि ग्रुपनि नामै 25,000 जुदि नोंथांमोननो फैसा जि सोनायनि जि रादाय आसाम सरकारा बा BJP सरकारा नोंथांमोननो होदोंमोन, जेरै नोंथांमोना फर्मबो फिलआप खालामनानै साबमिट होखांबाय। नाथाय बेवहाय नोंथांमोना दा इलेक्सननि सिगां मोननाय नंला। इलेक्सन जोबखांनायनि उनाव जुदि BJP सरकारा गावबो सरकाराव फैफिननो हायोब्लासो नोंथांमोना बे 25,000 जि दंफां गायनायनि आइजोफोरनि ग्रुपनि नामै मोननो गोनां जि 25,000 फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन। नङाब्ला नोंथांमोनहा इलेक्सनाव जुदि जेननानै जुदि BJP सरकारा जुदि थाहैयाब्ला नोंथांमोना बे 25,000 फैसाखौ मोननो हानाय नंला आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोना आरो फोरमायहरखाबावबाय। दानिया लोगोफोर थामथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय। थामथि आपडेटआनो जादों LPG गेसनि सायाव। जाय बिथांमोनहा बा जाय बिथांमोननि न'खराव LPG गेस एबा संग्रा गेस बाहायो, बिथांमोननि जि LPG गेसआ जोंनि आसामावल' नङा सारा भारतावनो गोबां बिनि दामा बारायदों आरो लोगोफोर। दा नोंथांमोना LPG गेसखौ मोननो थाखाय सिगाङाव जेरै नोंथांमोनहा जायनि नामाव दं बे मानसिया थाङाब्लाबो नोंथांमोना LPG गेसखौ मोननो हायोमोन, जायनो मोनो बुकिं खालामनानै लायनो हायोमोन आरो लोगोफोर। नाथाय बे बारनिफ्राय नोंथांमोननिया नैबे गोदान मासनिफ्राय नोंथांमोननिया एप्रिलनिफ्राय जि LPG गेस मोननो गोनाङा नोंथांमोननि नेम निथिफ्रा सोलायदों आरो लोगोफोर। जाय बिथांनि नामाव LPG गेसआ दङ बा जायनि नामाव LPG कानेक्सन दङ, बिथांजोआसो बा बिथाङासो थांनानै बेहाय फिंगारप्रिन्ट हैनानै LPG गेसखौ बख'नांसिगौ दे लोगोफोर। दा बे LPG गेसनि जि KYC होनाय, आखाइनि जि फिंगारप्रिन्ट होनाय हाबाफारि, बियो सोलिबाय दं आरो लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे LPG गेसनि जि फिंगारप्रिन्ट होनाय, आखाइ होनाय बे KYCखौ नोंथांमोना थाबैनो होनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर।
माने बिनि लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारला, बेखायनो नोंथांमोना थाबैनो जाय बिथांमोना होआखै बिथांमोना बे KYC होनानै लाहैबानो जाबाय आरो KYC अब्लानिया नोंथांमोनहा LPG गेसखौ माने मोननो हागोन आरो बे LPG गेसखौ बख'नायाव नोंथांमोनहा जायनि नामाव दं बिथाङासो थांनानै LPG गेसखौ, जेरै नोंथांमोना फैसा बख'नायाव बा आधार कार्डजों फैसा बख'नायाव नोंथांमोना जेरै गावनो बिगोमायानो थांनानै फिंगारप्रिन्ट हैथारनांगौ जायो, बेबायदिनो LPG गेसआबो नोंथांमोना बख'नो थाङोब्ला नोंथांमोना बेवहाय फिंगारप्रिन्ट होथारनो गोनां जायो आरो लोगोफोर। बेखायनो जायनि नामाव दं बिसोर थांनानै बेखौ फिंगारप्रिन्ट हैनानै नोंथांमोना बे LPG गेसखौ लाबोनो हागोन आरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा आं नोंथांमोननो फोरमायहरखानि, LPG गेसनि जि बुकिं खालामनाय नाम्बार बियो चेन्ज जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोननो आं स्क्रिनाव होनानै दोनदों, नोंथांमोना LPG गेसनि जुदि बुकिं खालामनो जुदि गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना बे आंनि स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव नोंथांमोना मिस कल हरनानै बेखौ गेसखौ बुकिं खालामहरनो हागोन आरो लोगोफोर। दा आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै दोनखाबाय बुकिं नाम्बारखौ। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।